लोगोफोर, दिनै आङो नै दख'ना बायनो फैदों। बिराद मोजां मोजांखा दख'नाया। ओमफ्राय नैबे नै खोन्थाग्रोथारबाय, आंनो सोंनो मोनस्लाबलायासै। दे जारौ, नैबे खोन्थादो, बे मा ब्रान्ड? दावराइ ब्रेन्ड बियो। बेहा दावराइ। नैबेबो दावराइ ब्रेन्ड। ओमफ्राय नैबेहा? दावराइ ब्रेन्ड। औ। ओमफ्राय नैबे मोनसेयालाय बिबार? औ, ओमफ्राय नैबे दावराइ ब्रेन्ड बाव। नैबेबो दावराइ, नै बिराद मोजांखा। नै बिसोर बिबार ब्रेन्ड गोजा। नैबे बिबार, नैबेबो बिबार ना? औ, ओमफ्राय नैबे दावराइ ब्रेन्ड। बेहा दावराइ ब्रेन्ड। औ, ओमफ्राय नैबे कृति ब्रेन्ड जाहैबाय। बेहाय कृति। ओमफ्राय बैसोर लफाय माखासे। औ, लफायबो दंना। मान्दारबो दङ। नैबेखौथ' आं लाखाबाय, जि मोजां मोजांखा। नाय लोगोफोर, सोरनोबाफोर नांगौबा कमेन्टआव बुंहरदो, कन्टेक्ट नाम्बारखौ हरनोसै, डिसक्रिपसनाव होनानै दोनगोन आङो। ओमफ्राय जों दा नैबेखौ लांनोसै। नै बेखौ जोबोद समायनाखा, बेयो दावराइ ब्रान्डआनो। ओमफ्रायहाय नैबेलाय हाबायाव गाननो समायथारगोन। एसे खेवनोसै आं। लोगोफोर, गोबां समायनाखा, प्राइसआबो बारा नङा दे, एसे खमायनानै हरगोन नो। बेखौ लानोसै जोंहा दिनै, मेहेरुन कालारखौ। ओमफ्राय नै बेफोर गासिबो एभेलेबेल जोब दा। नै बियो बिबार ब्रान्ड आरोना, नैबेलाय बिबार बा लफाय गासिबो एभेलेबेल जोब। अर्डार खालामदो बिदिब्ला लोगोफोर।